इउनाइटेड निउसाव बयखौबो फिन बर'आव फिरनो थाबाय। सतिया समष्टिनि सिङाव थानाय गोबां बर' गामिफोर जेरै लाइगांपारा, बारसिपारा, साबायजार, कनसाइपारा बैफोर बर' गामिफोरनि बर' रायजो राजाफोरा गोरान आबाद मावनानै जायो। दैनि जेबो सुबिदा गैया आरो सोरखारनिफ्रायबो जेबो अनसुंथाइ मोनाखै। थेवबो बे ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा थास'नि आबाद मावनानैनो बोसोराव गिबियाव 40-50 रोजाखौ मोननो हायो होनना इउनाइटेड निउसनि गेजेरजों फोरमायथियो साबायजार गामिनि थागिबि सुक्र मोसाहारि बिथाङा। आदा थास'खौ बेयाव मा गायनो नागिरदों ओरैनो दा? दा आं थास' गायनोनो नागिरखादोंमोन। मा थास' बेयो? आसिना होनो आरो। आसिना ना? ओरैनो खै बिगा गायनो नागिरदों आबाया? आङो जोलैखौ आं सिगाङाव माखासे थोगोन होनना फानना लागोबाय। आङो 7-8 बिगासो गायनो नागिरदोंमोन आरो। ओमफ्राय दा जोलैखौ आं सिगाङाव फानना लाबाय, अनुमान गैया मा गैयानो। ओमफ्राय दा आं जिबायदि सानदों बियो जाफुङासै आरो। बोसोराव बेसेबां गायो नोङो? दा बोसोराव आं दाथ' 5-6 बिगासोआ जाखासिगोन। 6 बिगा ना? बिगासेयाव बेसेबां थाङो खोथिया? खोथिया माने आं सिगाङाव 4 कुइन्टेल ना मा ओइबायदि मोन्दोंमोन आरो। फिसा फिसाबा एसे बांसिन नायजायो बिगायाव। ओमफ्राय गिदिर गिदिरबा माने 4 कुइन्टेला थोबावा आरो। ओमफ्राय फिसा फिसा दुलुर दुलुर फिसा फिसाबा माने 4 कुइन्टेला मेकआप जायो आरो। ओमफ्राय बिगायाव बेसेबांसो इनकाम जायो बायदि? दा बिगायावथ' आं सिगां माबानाया माने जोलैयाव ओरैनो 50,000 माबा बिमायाव 50,000सो मोनो आरो बिगायाव। ओमफ्राय आरो जोलैयाव आरो बोथोरनि खोथा मालाबा समाव 35 थाखा गाहाम थाङो केजि। ओमफ्राय मालाबा समाव दावराव दावसियाव बेयाव माने मालाबा 25-30 बेबायदि 32 बेफोरबायदि गोलैयो आरो। आदा मोना बेयाव मा मावनानै जायो ओरैनो? माइथ' जाया जायो? दा माइथ' गैया माने जोंनियाव सिबिं, थास', बानलु बेबायदि गायो आरो। सबायफोराबोथ' जालानो, सिबिङाबो जाबावलासो। माइबो जाया नामा? माइबो गैया, जेबो गैया। दै अरनिबो माने बिराद खस्थ'खा बेबायदि आरो। गोजोननाय थाबाय।